कारिगावनि जे जाथाय बे जोबोद दुखुनांथावना आरो बियो मोनसे खासि बिसि कुनु दाय गैयै सुबुंखौ इनाय भाबै सिखाव साजायनानै सिखावनि मुङाव इनाय आरो अनागारि दाउ माबायदि सिथारनाया बे मोजां बाथ्रा नङा आरो बियो सामाजिक बिबैबो बेआइनि धोरोमनि बिथिङावबो बेआइनि आयेननि बिथिङावबो बेआइनि दा बेखायनो बेबायदि थासारिया आरोबाव जाहाथे पुनरावृत्ति जाया आरो बे थासारिखौ लानानै जोंनि गेजेराव जि दाङाबाजि जाबाय बे दाङाबाजिया जोबनांगौ गोजोन बड'लेण्ड गोजोन आसाम जों जेब्लाबो मिजिंथियो आरो गोजोननि गेजेरजोंसो बेबायदि मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों समाज मोनसेखौ हारि मोनसेखौ दावगानायनि थाखाय जों लामा मोनो जेला हिंसा दावराव दावसि एना एनि बे थासारिफ्रा मोनसा मोनसि थासारिफ्रा थायो हारिजोंनो जा गुबुन हारिजोंनो जा गावनि गेजेरावनो जा जों मालाबाबो बेबायदि शान्तिनि गोजोननि थासारिनि गेजेरजों जोङो गावनि खामानिखौ मालाबाबो मावनो हानाय नङा आं बेखायनो बेबायदि थासारिया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे फिन जाया आरो बे माजबादावबो फिसा फिसौ बेबायदि घटना जादों बे घटनाया गैया जानांगौ आरो बिनि थाखाय जों बयबो जयै खामानि मावो ना बेबायदि खोथा जेबो गैया जाय जिखि बुङा मानो बेयाव सिदा सिदि खोथा जे जोंनि सासे बर' सुबुं बर' युथ जाय जाखांफुनाय सासे फालांगियारि जाखांफुनाय सासे लाइमोन बेखौ अयनायै इनाय भाबै मोनसे कनस्पिरेसियाव खोलैनानै बेखौ बुथारग्राफोरखौ हमबाय आरो बुथारग्राफ्रा मानो बुथारखो बेखौ आयेना जेला इनभेस्टिगेसन खालामगोन बेखौ जेला आदालताव थांगोन चार्जसिट होगोन बिनि गेजेरजों बेखौ साजा होनांगौ आरो साजा होयोब्लानो बे जोबगोन बेयाव खुनु बेबायदि माबा मोनसे दङ होननानै आं साना जाय जेखि बुङा मानो थेंक इउ सार